खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय, लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ इन्डिग' एयारलाइनाव मोनसे जाथाय जादों। इन्डिग' एयारलाइनाव सासे दावबायारि सुबुङा पाइलटखौ सोबावदों। बे जाथाया थांनाय 14 अक्ट'आव इन्डिग'नि 6E2175 बिरखं जाहाज दिल्लीनिफ्राय गवासिम थांबाय थादोंमोन आरो बे बिरखं जाहाजआ 13 घन्टा गोबाव जादोंमोन मानोना खुवा खुनायनि थाखाय बिरखं जाहाजआ बाख्लायनो एबा टेक अफ खालामनो हायाखैमोन। दावबायारिफोरा 13 घन्टा बिरखं जाहाजाव जिरायनानै रागा जोंदोंमोन आरो सासे दावबायारि साहिल काटारियाया हरखाबै रागा जोंनानै क'-पाइलटखौ सोबायो आरो बिरखं जाहाजाव दावराव-दावसि जायो। बेनि उनाव CISFनि टीमफोरजों लोगोसे दिल्ली पुलिसआ फैनानै साहिल काटारिखौ लानानै थाङो आरो दायो जाथायनि सायाव दिल्ली पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। गासै भारत हादरावनो अय'ध्यानि राम मन्दिरखौ लानानै रंजानायखौ नुनो मोनगासिनो दङ आरो बे राम मन्दिरखौ 22 जानुवारियाव बेखेवगोन। थिग बेबायदिनो मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर अमिताभ बच्चनाबो मुंदांखा अय'ध्या राम मन्दिरनि सेराव हा बायदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो अमिताभ बच्चना बायनाय बे फ्लेटआ 10,000 बर्ग फुट होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आरोबाव बे हानि बेसेनखौ 14.5 कौटि होननानैबो खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार दख'रा सिलाबिल गामिनि अर्जुन गयारी आरो प्रमिला गयारीनि आंगो फिसाज्ला हरि बिन'द गयारीया गोबां समनिफ्रायनो मोन्नैबो किडनिया फेल जानानै गोबां गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। जायनि जाहोनाव दुखुथिया नखरा गोबां रां रुफानि हालाय-हाफायजों मोगा-मोगि जानानै दं। दुखुथिया नखरा हरिबिन्द गयारी बेराम नायनायाव 6 लाख रांसो खरसा जाबाय आरो रां खारबाय आरो दा 35 लाख रांनि गोनांथि जाबावदों होननानै फोसावदों। बेनिखायनो नखरनि बिमा-बिफाया रायजो राजाफोरनिसिम बेराम नायनायाव एसे रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय आखाइ खबजबनानै एकाउन्ट नाम्बार 342843539881 कड नाम्बार SBIN 00085006 नि रां अनसुंथाइ हरनो खावलायदों। आसाम सोरखारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बेरामिफोरनो 25,000 नि राङारि चेक राननाय हाबाफारिया खुंफुंदों। 14 नं चिरां दुवार सान्थिपुर मण्डलाव BJPआ बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुंफोरनो आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइ चेकखौ गथायबोदों। बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि सुबुंफोरनो 14 नं चिरां दुवार BJP दोलोआ मैयानि दिनाव 20 जन सुबुंनो 25,000 रांनि चेक अनसुंथाइ राननाय हाबाफारिखौ खुंफुंदों। फैगौ 22 जानुवारि खालाराव राम मन्दिर बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सोहोरनि सासे समाज सिबियारि मुस्रि भारत शर्माया गाव हारसिङैनो मैया क'क्राझार सोहोरनि सा 500 रायजो राजाफोरनो कम्बल राननानै होदों। हादरारि लामा सरैखाथि दा नेशनेल रड सेफटि मोन्थ हाबाफारि बेखेवदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना। दुलाराय भारत हादर नाङैनो मैया 15 जानुवारिनिफ्राय जागायजेननानै फैगौ 14 फेब्रुवारि खालारसिम हादरारि लामा सरैखाथिनि दान नेशनेल रड सेफटि मोन्थ हाबाफारि लानाय बादिनो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफानाबो मैया क'क्राझार सोहोरजों नांजाबनानै थानाय रमानपारायाव थानाय क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावखुलियाव मैयानि फुंबिलि समाव हादरारि लामा सरैखाथि दान नेशनेल रड सेफटि मोन्थ हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारीया बेखेवनानै होदों। उत्तर प्रदेशनि कौसबियाव बिफा फिसाज्ला सानैबो फासि लादों। उत्तर प्रदेशनि कौसबिनि रामबाबुआ हार्डवेयारनि दुकान होयोमोन आरो रामबाबुनि फिसाज्ला 18 बोसोरनि उनुसआ गामियाव बेरायथिंनानै थायोमोन। बेखौ लानानै बिफा फिसाज्लानि गेजेराव दावराव जायो आरो सानैबो फासि लायो। खाथिनि सुबुंफोरा नुनानै फासि लानाय रामबाबु आरो फिसाज्लाखौ बोख्लायो आरो जिल्ला देहा फाहामसालियाव लानानै थाङो आरो फाहामथाय होगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। गोबां नाजानायनि उनावबो पाकिस्ताननि हालोदा सोलायनो हायाखै। पाकिस्तानाव बेसादफोरनि दामा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताननि लाहौराव दै 12 दावदैनि दामखौ 400 रां खालामनाय जादों आरो सामब्रामनि दामखौ 1 किल'ग्रामाव 250 सिम खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मानोना फैबाय थानाय समाव पाकिस्तानाव इलेक्शना जानो थांगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।